गिबि गिबियावनो चेनेलनि बिबानगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ होग्रोबाय। आङो गसाइगाव जिल्ला सरिसथि प्रसार संसदनि अधिनायक अर्थात प्रेसिडेन्ट जानानै दिनै बे चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोंनि गसाइगाव जिल्ला सरिसथि प्रसार संसद खुंगा 47थि बोसोरारि शास्त्र सभा आरो बेखौ लोब्बा लानानैनो शास्त्र सावरायमेल बेखौ भुमका आन्चलिकनि सिङाव थानाय सिङिमारि गामिनि बे गुदि फरायसालिनि फोथाराव जों साननैनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थि खालामदों। दा गिबि सानाव 1 रिंगायाव भक्त आजावनाय, 5 रिंगायावहाय जोंहा अखन्द यज्ञ आरो बे अखन्द यज्ञखौ जोंनिनो सरिसथि प्रसार संसद मिरु संसदनि प्रसारक बाबा प्रकाश चन्द्र बसुमतारिया अग्निखौ प्रज्वलन खालामदों आरो बे अग्निया बे यज्ञआ अखन्दयै सोलिगासिनो दं। आरो बिनि उनावहाय जोङो 7 रिंगायावहाय भक्त सावरायनाय अर्थात मेल जोङो खुंदों। संसदनि जिखिनि जोंनि मावनो गोनां बोसोरसेयाव जों संसदाव मा मावदों मा मावाखै बिनि सायाव जोङो गुवारै सावरायनायनि गेजेरजों भक्त आइ आरो आफामोननो जोङो मिथिहोनाय जादों। दा दिनैहाय नैथि हाबाफारि बादियैहाय जोंहा हाबाफारियाव होखानाय बायदि फुंनि 7 रिंगायाव जोङो यज्ञआव आहुति होबाय। आहुति होखांनायनि उनाव जोंनि साफ्रोमबो नुजाफैनाय भक्त आइ आरो आफामोन साहा लोंनायनि उनाव जोङो शास्त्र मेलखौ जोङो दा आवगायगासिनो दं बा शास्त्र मेलआ जोंहा जागासिनो दं। आं आसा खालामो जों बे शास्त्र सभानि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो आइ आरो आफामोनखौ जोङो सत्य धर्मखौ जों मिन्थिहोनो आरो गासैबो सुबुं माहारिफ्रा जाहाथे गाव गावनि थांनानै थानायाव पारमार्थिक आरो बेबहारिक बे मोननै कर्मखौ लानानै जाहाथे मावफुंलांनो हायो बेखौ आसा खालामनानै जोङो फारियावहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि मिरु संसदनि अधिनायक बाबा रमेश चन्द्र ब्रह्मखौ जोङो हांख्रायनानै जोङो लाबोदों आरो बेजों लोगोसे मिरु संसदनिनो संसद नायक बाबा गोजोनथाव ब्रह्म बे बाबाखौबो जोङो बे हाबाफारियाव जोङो हांख्रायहरदों। आरो बेजों लोगोसेनो जोंनि गसाइगाव गोजौ फरायसालिनि गोरायुं डक्टर कुमरन्जन बसुमतारि सार बे सारखौबो जोङो खावलायदों। दासिम हयथ' सफैथ'वाखै आरो जोंनिनो गसाइगाव गोजौ हिन्जावसा फरायसालिनि बारग' फोरोंगिरि हिराबाइ नार्जारि आइ बेखौबो जोङो आलासि हिसाबै जोङो खावलायनाय जादों। आरो जोंनिनो बे सत्य धर्म ब्रह्म धर्मखौ प्रसार खालामनाय बा आदिगुरु जोंनिनो गुरु पारमार्थिक नायक घनश्याम बसुमतारि बे बाबाया हयथ' मैया अग्निखौ प्रज्वलन खालामनांगौमोन, नाथाय गावनि मोनसे उसुबिदानि जुनै बे बाबाया फैनो हायाखै। दा दिनैहाय नुजाफैबाय। बे बाबाया जाहैबाय जोंनिनो बे सरिसथि प्रसार संसदनि ब्रह्म धर्म एबा सत्य धर्मनि जोंनि पारमार्थिक नायक मिरु संसदनि पारमार्थिक नायक। एल पि स्कुलावहाय जोङो बे साननैनि हाबाफारिजों जों बे आयजनखौ जों खालामनाय जादों।